उकिल बसुमतारी बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गाहाय नेहाथारि। दिनैनि बे जे खौरांगिरि मेल बेवहाय बाहागो लाफैनो हानाय बड'लेण्ड रादाब, प्राइम हेडलाइन, एसएम निउज, राइजिं बड'लेण्ड आरो लाइभ इन्डियानि खौरांगिरि लोगो नोंथांमोन, आङो गिबियावनो आंजों लोगोसे बा दिनै बे खौरां मेलाव सोर सोर बाहागो लानो हाफैदों बा बबे आफादनिफ्राय बाहागो लानो हाफैदों आं एसे खोन्थाग्रोनो नागिरदों। जोंजों लोगोसे दंफायो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि, लोगोसे मोनसे समनि बोखावजायै सनितपुर जिल्लानि आबोबनि गाहाय आफादगिरि आरो आथिखालनि बोसोनगिरि, लोगोसे गहपुर दख'रा आबोबनि बिबानगिरि, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोम बसुमतारी आदा दङ, लोगोसे जिल्ला एबसुनि बोसोनगिरि आरो गहपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि दङ, लोगोसेनो जोंनि हालामाव थानाय माखासे समाजनि खामानिफोरजों नांथाबनानै थानाय जोंहा माखासे सारमोन दंफायो। दा गिबियावनो आङो नोंथांमोननो दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लेंनायनि जाहोनखौ आङो फोरमायग्रोनो सानबाय। मैया जोङो मुगानि थान्दै मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय बिथां दावराव दैखोम नार्जिहारिया जि माखासे जोंनि बिटिआर गोरोबथाजों दाना होजानाय कमिसन, जाय कमिसना सिमा दाजाबनाय आरो दानख'नाय खामानिखौ मावनो बा मावगासिनो दङ, बिथांमोननि सायाव बिथाङा बा बे खामानिनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा बुंनाया थोंजोङै जोंनि आथिखालनि सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुराव थानाय जि माखासे जोंनि बर' फिसाफोर जोंनि बिखायाव गोबां दुखु होदों। दा बेनिखायनो जोङो बिथांनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै दिनैनि बे खौरां मेलखौ हांख्रायनाय जादों। दा मैया बिथाङा बुंदों जे गिबियावनो जों बिथां बुंनायखौ नुदों जे बिथाङा बुंदों जे प्रमद बर'आ एक्सटेनसन जेबो बाथ्रा बुङाखै आरो एकर्डआव जेबो एक्सटेनसन बेबायदि बाथ्रा लिरनाय गैया होननानै बुंदों। दा बेवहाय जोङो गोबां लेखा गोरोंबो नङा जोङो, नाथाय बे एमअएसआव लिरनायखौ जों जि फोथायदों, जों जि बुजिदों, बे एमअएसनि 3 नं दफा एल्टारेशन अफ एरिया अफ बिटिएडि बिनि 3.1 नि साब क्लज 1 आव होनदों जे इनक्लुजन अफ भिलेजेस contiguous to BTD and having majority tribal population as demanded by Bodo organizations. बे दफा मोनसेयानो जों जे बिटिआरआव हाबसनगोन बेनि लामा होननानै जों फोथायना दङ। आरो जों बर' अर्गानाइजेसनफ्रा डिमान्ड खालामनाय गामि हिसाबै जोङो गासै सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियानि माखासे बर'फोरखौ लानानैसो जोङो डिमान्ड खालामदों। सिगांनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव संकुस्तु सदिया होनना जों खोनादोंमोन, नाथाय थामथि खोलोबनि जि सोमावसारनाय बेवहाय जोङो अनलि सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमलगुरि एरियाखौल' जों लानानै जोङो दाबि खालामदों। दा बेखायनो बिथांनिसिम जोङो क्लियार खोथाखौ बुंहरगोन जे बिथाङा सासे गोरों मानसि, जों बिथांखौ सनमान होयो। बिथाङा बे एक्सटेनसननि खोथा गैया होननानै जोंनि गोसोखौ जाहाथे लोरबां खालामनो दा नाजाथों, आरो एक्सटेनसननि बेवहाय माने जेबो प्रभिजन गैया होननानै जोंखौ हाबनायनिफ्राय बिथाङा जाहाथे माने गोजानाव दोननो थाखाय बिथाङा माने सेस्था दा खालामथों, जों बेखौ गिबियावनो जोङो बुंग्रोनाय थाबाय। बिथाङा बुंबावदों जे गहपुरसिम हाबा, गहपुरसिम जेबो माने कन्टिगुवास गैया आरो गहपुरसिम ट्राइबेल मेजरिटिया 50%नि बारा गैया होननानै, आरो बेनि थाखायनो माने हाबनायनि खोथाखौनो जों साननो हाया होननानै बिथाङा मोनसे खोथा बुंना होदों। दा जों बे जायगानि मानसि, जों मोजाङै मिथिगौ जे जोंनि गहपुरसिम कन्टिगुवास नंगौना नङा बेखौ जों मिथिगौ। गहपुरसिम ट्राइबेल पपुलेसना 50%नि बारा नंगौना नङा जों बेखौ मिथिगौ। आरो हाबगोन ना हाबा
बेनि थाखाय मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ जों मिथिगौ। दिनै बिथाङा साननाङा जे जोङो गासै माने सनितपुरखौनो बिजोबदों, गासै बिस्वनाथखौनो बिजोबदों, बिथाङा बेबायदि बाथ्रा माने बुंनो माने नाङा। मानोना जोङो गासै सनितपुरखौ जों बियाखै। येस, गासै सनितपुरखौ लाबाथ' जोङो 50% नङा, गासै बिस्वनाथ जिल्लाखौनो लाबाथ' जों 50% नङा, नंगौ। नाथाय जों सोमावसार आफादा जोङो दाबि खालामदों अनलि सनितपुरनि साहा फारसे थानाय, बिस्वनाथ जिल्लानि साहा फारसे थानाय आरो लखिमपुर जिल्लानि साहा फारसे बे सिमलगुरियाव थानाय जि मैखोम बर' एरिया, जोङो बै एरियाफोरखौसो जोङो लानानैहाय जोङो सरकारनाव जोङो दाबि खालामदों। जोङो खोलाहा थानाय जोङो नन ट्राइबेल गामिफोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो डिमान्ड खालामाखै। आरो जोंनि जि डिमान्ड खालामनाय लिस्ट, बे लिस्टआव बिथांमोनहा बेबायदि मोनसेबो गुबुन हारिनि गामि नुनो मोननाय नङा। दा बेनिखायनो आं बिथांखौ खावलायहरो जे उननि समफ्राव जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा, आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गुबुनारिफोरखौ बोलो फोरानायाव माने थुलुंगासो होगोन आरो। दा बेनिखायनो आं बिथांखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बिथांखौ खावलायहरदों जाहाथे उननि समफ्राव बिथाङा बेबायदि बाथ्राफोरखौ जेन बुङा आरो जोंनि गोसोआव दुखु होआ। बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे कमिसनखौ लोगो हमनानै बिथांमोना डिमान्ड खालामदों जे हायोब्ला संकसनिफ्राय सदियासिम माने गामिफोरखौ सोनांगौ। नाथाय जों मोनसे खोथा बुंगोन जे दिनै जाय संकसनिफ्राय सदियासिम डिमान्ड खालामग्रा बिथांमोनहा थामथि खोलोबनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन बिथां प्रमद बर', गबिन्द बसुमतारीमोननि दैदेननायावहाय, बै समाव बिथांमोना बबेयाव दङमोन? जोंथ' बिथांमोननि खुनु महर मुस्रिखौ नुवाखै। जोङो दिल्लीयाव बेसेबांबा थांनानैहाय जोङो सोमावसारहैबाय, क'क्राझाराव जोङो रेल लामा जथेहैबाय, अदालगुरियाव रेल लामा जथेहैबाय जोङो, नाथाय बिथांमोनखौ जों मालाबाबो बिथांमोननि महर मुस्रिखौ जों नुवाखै, बिथांमोननि बाथ्रा फंसे बुंनायखौ जों नुवाखै बे समाव। होमबा दिनैसो बबेनिफ्राय संकसनिफ्राय सदियासिम बिथांमोनहा माने बिटिआर एबा बड'लेण्ड नागिरग्रा जाफैखो? बेखायनो जों खावलायगोन, बिथांमोनखौ जों खावलायगोन, नट अनलि दावराव देख्रेबल नङा, बिथांनि कम्पानिखौ जों खावलायगोन जे बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जोङो दिनै संकसनिफ्राय जोङो सदियासिम नागिराखै, जोङो नागिरदों अनलि लखिमपुरनि सोनाब ओनसोलाव थानाय जि सिमलगुरि, बिनि बर' जि माने मेजर ओनसोल, जों बेखौ लानानै आपटु जोङो बिस्वनाथ आरो सनितपुरखौ जोङो बिटिआरआव सोनायनि थाखाय जों नाजादों। जों बेवहाय संकसनिफ्राय जोङो सदियासिम जोङो बेवहाय मालाबाबो नागिराखै। आरो बे बाथ्राफोरखौ बुंनानै जेन बिथांमोनहा गुबुन जातिफोरनि बा गुबुन मानसिफोरनि गोसोआव जाहाथे मोनसे बेले बेजे साननायखौ बिथांमोनहा जेन खालामनानै होआ। बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे बिटिसि सुक्तिनि समाव थालांनाय जि 5 बर' गामि बेखौ सोनांगौनो। जोंबो बुंगोन मा 5 जुदि क'क्राझार, चिरां, अदालगुरि, बाक्सानि साखाथि फाखाथि खोला माने पार्टआवहाय जुदि नांजाबनानै दङब्ला 1000 गामियावबो सोनांगौ, जों बेखौ हास्थायो। जों जेरै बिटिआरआव हाबनो मोनैयाव जा दुखु दङ, बै बिथांमोनहाबो बेबायदिनो हाबनो मोनैयाव बिथांमोनहाबो दुखु दङ। बेखायनो जों बुंगोन 5 नङा, जिथाइबां गामि थालांदों हानायखौ गासैखौबो सोजोबनांगौ। जों बेखौ जोङो गहपुरनिफ्राय जोङो रायजो राजानो जानानैहाय बा जों माहारियारि आफादनिफ्राय जों बुंहरगोन जेसेबां बर' गामि दङ हानायखौ कमिसननि दारै सोनांगौ। आरो बेयाव नोंथांमोनहा हायोबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कमिसनखौहाय नोंथांमोना हेल्प खालामनांगौ। आरो लोगोसे बे एखे एजेन्डायावनो एखे सुरावनो नोंथांमोना जोंनि जानोबो बाथ्रा बुंनायखौ जोङो जेब्लायबो खिन्थु जों आसा फारिनाय थागोन। बिथाङा बर'फोरखौ दानख'नायनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों। जोंनि मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार, लोगोसे दानि बिटिआरनि चिफ सार मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ बिराद बाथ्रा बुंदों। दा बेयाव मोनसे सोंथि जायो जे जों खोनाबाय थादों जे बिटिसिआव 70% नन बर' होनना जों खोनाबाय थादों। आरो जायनि जाहोनाव दिनै माने बर' संगठन दानानै बिथांमोनहा दिनै हाइकर्टआव केस होगुलायनानै दानख'लांनायनि खोथाखौ बुंनो गोनां बायध'ता जादों। दा जोंनिफ्राय जों नैबे खोथाखौ बुंगोन जे बबेबा गामिखौ जुदि माने नोंथांमोनहा जुदि गोबां माने नन बर'फोर दङब्ला, जुदि दानख'जानायनि सुबिदा दंबा रायलाय होनलाय बेखौ दानख'नायाव नोंथांमोना बाहागो लानांगौबा नोंथांमोना बेयाव खर' सानो गोनां दरखार गैया। दिनै जों बुंगोन जे जोंनि गहपुरनि 534 जन जि मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जानायनि अबदानजोंनो नोंथांमोननि बिसिआ दाजादों, नोंथांमोननि बिटिसिआबो दाजादों। नाथाय नोंथांमोनहा जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै नोंथांमोनहा बै सोरबा बांगाल जुंगाल माने गुबुन हारिखौसो लानानै नोंथांमोनहा माने ग्रें ग्रें रायजो जानायाव नोंथांमोनहा माने सिमां नुदों। नाथाय जोंनि जे बेवहाय
मुंख्लंफ्रा जे थैलांबाय जोंनि जानानै जे बाथ्रा बुंनांगौ जोंनि थाखायबो जे साननांगौ नाथाय नोंथांमोना बेखौ बावलांबाय नाथाय बेबायदि खालामब्ला बिराद इनाय जागोन आरो बेखायनो जों नोंथांखौ खावलायगोन जे नोंथांमोनहा जोंनि बे 530 जि मुंख्लं बे गोदो माने एबसुनि समाव जानाय बिनि उनाव बिएलटिनि दिनाव जालांनाय मुंख्लं गोबां दङ एनडिबिनि दिनाव जालांनाय गोबां मुंख्लं दङ बै मुंख्लंफोरनि खोथाखौ नोंथांमोना एसे साननानै जाहाथे बाथ्राफोरखौ जानला मोनला बुङा जों बेखौ नोंथांमोनखौ खावलायगोन आरो नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ माने बुंबाय थाबावदों जे मोनसे मेपखौ लानाय बाथ्रा बुंबाय थानाय नुदों जोङो भाइरेल जादों मोनसे मेप जे बेयाव माखासे गामिफोरखौ गोजा गोजा सिननानै बे गामिखौ दानख'जोबसिगोन होननानै आं नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोना गोबां गोरों मानसि बे मेपखौ सोर बानायनाय बबे अफिसनिफ्राय बे मेपआ पाब्लिश जानाय नोंथांमोना बेखौ तदन्त खालामनो नायग्रो आरो बिनि उनावसो बाथ्राखौ बुं आरो जुदि बे मेपखौ सोर बानायदों बबे अफिसनिफ्राय सोर अफिसारा सिगनेचार होनाय बे मेपआव बेखौ जुदि नोंथांमोनहा मोनथियाब्ला बे मेपनि सायाव बाथ्रा बुंनानै सिमा दाजाबनाय दानख'नायखौ लानानै नोंथांमोना केस होनो नागिरनाय होननाय बाथ्राया जोबोद सोंखारिथाव दिनै जिहेतु दाजाबनाय आरो दानख'नाय एखे समावनो जागोन बेखायनो नोंथांमोनहा जुदि दानख'नायखौ लानानै केस होगोन होननानै बुङोब्लाबो बे केसा खिन्थु दाजाबनायावबो एफेक्ट जाफैगोन बे खोथाया सैथो बेनिखायनो जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन नोंथांमोनहा जुदि जोंखौबो बर' होननानै सानोब्ला बर' बिमानिनो थै होननानै सानोब्ला नोंथांमोनहा बे केस होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों नोंथांमोनखौ गले गले खावलायहरगोन नोंथांमोना बे केस होनाय जि बाथ्रा बा जि खामानि बेनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ आरो मोनसे खोथा बुंबावदों जे बिथांमोना जों गासै बर' आफादफ्रानो ज' जालायनानै जोङो केस होनो थाखाय थांखि लाबाय होननानै बिथाङा बुंदों दा जों गफुरनि जोङो माहारियारि आफाद रायजो राजा नोंथांमोनखौ जों सोंहरगोन जे बे केस होनो नागिरनाय ज' जानाय आफादफोरा सोर दिनै बेखौ नोंथाङा रोखा खालामना होनाया मोजां दिनै बर' थुनलाइ आफादा जुदि बे केस होनायाव बाहागो लागोनब्ला जोङो सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि जोङो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा जोङो थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गोजानाव थानांनोबो बाध्य जानो हागौ बे केस होनायावहाय जोंनि गुबुन गुबुन माखासे आफादफ्रा जुदि दङब्ला बिथांमोननि जोंनि बेयाव जेसेबां जिल्ला आफाद आन्चलिक आफादफोर दङ जों गासैबो बै आफादफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांनो हागौ जों बेखौ दिनै रोखा रोखा नोंथांखौ बुंहरखाबाय बेनिखायनो हायोब्ला नोंथाङा थाबैनो सोर बे दानख'नायावहाय बाहागो लागोन नोंथांमोनजोंहाय बे आफादफोर नामखौ नोंथाङा रोखा खालामनानै होनांगौ दा जोबनायाव मोनसे खोथा आं नोंथांखौ बुंनो नागिरदों बा नोंथांजों लोगोसे नोंथांमोननि जि सानैसो मानसिफोर दङ जों नोंथांमोनखौ बर'नि सासे मेलेमजिबि होनना जों सिगांनि समाव सानोमोन नाथाय नोंथांमोननि खामानि मावनायफ्रा थांनाय बे बोसोरनैसोआव जों जिबायदि नुबाय थादों जों नोंथांमोनखौ खिन्थु बर'नि सासे जों मेलेमजिबि होनना जों गनायना लानो हायाखै जाहोना जाहैबाय जे नोंथांमोननि जि बाथ्रा बुंनाय खामानि बियो जेब्लायबो फारसेल' जायो जेब्लायबो नोंथांमोना एबसु आरो प्रमद बर'निल' हेंथा बिथांमोना मोजां मावब्लाबो हेंथा आरो बिथांमोना जेबो मावाबाबो हेंथा माखौबा मावबाबो हेंथा नोंथांमोननि थांखियानो जेब्लायबो एबसु आरो प्रमद बर'ल' आरो जोङो बुंनामोन नाथाय जों दिनै बुंनो गोनां बाध्य जागोन 2006 सननि जि फरेस्ट राइट एक्ट बे एक्टनि असिलायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जि हाग्रा ओनसोलाव थानाय जि बर'फोर बेनो हानि पाट्टा होनो थाखाय सरकारा खामानि मावहांबायमोन जोंनि मानसिफ्रा रायजोफ्रा हानि पाट्टा मोनहांबायमोन नाथाय बे समावनो नोंथांमोननि क'क्राझारथिंनि सासे ब्रह्म उपाधिनि सासे मानसिया केस होनाय लोगो लोगो जोंनि गासैबो माने हानि मोन्थाय मोननो गोनां बन्द जाना थादों जाहोनाव जों गोबां होसिख्राव जोबथारनायाव दाखालि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि मोनसे बिटिआर सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि गेजेरजोंहाय जोङो दिनै बे हा-हुखौ जोङो मोननो थांफिनदों दिनै नोंथांमोनहा जा सन्देह जायो दिनैबो नोंथांमोना बे हा-हुनि खोथाखौ लाना केस होलायगोन नामा नोंथांमोनखौ जोङो सामोल होनायजों लोगोसे जों सांग्रां खालामगोन नोंथांमोना जोंनि मोन्थायनि सायाव जाहाथे जेबो बाथ्रा बुङा दिनै बेल' नङा दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सनितपुर जिल्लानि गोबां गोरों गोरा गथ'फ्रा टेट पास जानानै जोंनि बेवहाय माखासे फरायसालिफ्राव लांदां जायगा गैथ'खा बिथांमोनहा नोंथांमोननि अदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझाराव बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन मोनदोंमोनबो बिथांमोनहा जेब्ला एपइन्टमेन्ट लेटारखौ लानानै जइन जानो थाङो
नोंथांमोननि जायगानि बर'फ्रा बिथांमोनखौ बिटिसिनि बाहेरनि जोङो साख्रि होआ होननानै नोंथांमोना होखारहरदों। गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गाबै गाबै फैनो गोनां जादों बै समावहाय। जोङो बिसिमबो जोङो सहायना थाबोदों। मा नोंथांमोननि बे बिटिसि जानायाव जोंनि गहपुरनि सनितपुरनि बिश्वनाथनि बर'फोरनि अबदान गैयामोन नामा? मानो नोंथांमोना जेब्लायबो जोंखौहाय मावनाय समावल' जोंखौ नांगौ नाथाय जानाय समावहाय जोंखौ मानो होखा होखा खालामबाय थादों? बिनि उद्देश्यआ मा नोंथांमोनहा? दिनै हारसाफोरखौ दानख'नायाव मानो इसेबां नोंथांमोना खर' सायो नाथाय जोंखौ सोनांगौनि बेलायाव नोंथांमोना मानो जोंखौहाय जोथोर जोथोर खालामनो नागिरदों? दिनै बे गहपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो आफाखि गोलैना दङ। दिनै जोंनि बे गहपुराव सोरबा रन्जन दैमारि, सोरबा गबिन्द होन, सोरबा हाग्रामा होन, बयनिबो बेवहाय आफाखि गोलैना दङ। नोंथांमोनहा बे जायगाखौहाय बेसेन गैया होननानै सानोब्ला नोंथांमोनहा जाय लिडारफोरखौ दिनैहाय बिराद गिदिर गोलाव होननानै साननो नागिरदों नाथाय बै गिदिर गोलाव मानसिफोरनि जि सिमांमोन जोंनि गहपुरखौ लानानैहाय बेखौ नोंथांमोना नंखाय खालाम सानोब्ला नोंथांमोनाबो खिन्थु जोंनि मुंख्लंफोरनि साव आरो जोंनि साव नोंथांमोना जानो गोनां बायद' जागोन। दा बेखायनो जोङो खावलायगोन नोंथांमोनखौ जे 1993 मायथाइयाव जानाय BSc गोरोबथायावबो नोंथांमोनहा जोंखौ गालांबाय। बै समावबो नोंथांमोनहा जोंखौ सोनायनि थाखाय जेबो मोनसे खाबुखौनो दोनाखिसै। हाग्रा ओनसोल माबा माबि इखान सिखान होननानै नोंथांमोना जों बाहाना खालाम गालांबाय। बेनि उनावहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायावहाय बेलटिनि सोमावसारनायाव गोबां जोंनि गहपुरावहाय दाङाबाजि जालांबाय, गावजों गाव थैलायलायबाय। नोंथांमोना बेयावबो जोंखौ सोसननायनि मोनसेबो नोंथांमोना लामाखौनो गालाङाखिसै। नाथाय दिनै बे थामथि जि सोमावसारनाय बेनि गेजेरजोंहाय मोनसे जोंहा हाबनायनि लामा दङ आरो बे हाबनायनि लामाजोंनो जोङो हाबनो थाखाय जोङो जेब्लायबो जोङो आग बारायगासिनो दङ आरो जों जोबोद आसाबादि। नाथाय नोंथांमोना दिनै बे लामाखौबो होथेनो थाखाय नोंथांमोना खायदा खालामबाय थादों। दिनै नोंथांमोना सानदों जे जों केस होनाय लोगो लोगो जे दाजाबनायाबो दानख'नायाबो गासिबो बन्द' जागोन। थारमाने जोंखौ नोंथांमोना हाबजानो बायो। दिनै जोंखौ नोंथांमोना हाबजानो बायोबा जों दिनै नोंथांमोनखौ रोखायै सोंहरगोन, बे जोंनि 534 जन मुंख्लंफोरखौ सोर थैनो बायद' खालामदोंमोन? बेनि लिडारफ्रा गासिबो सोनाबथिंनि नोंथांमोननि गोजा। दिनै जोंनो बे मुंख्लंफोरखौ गोदो जेरैमोन बेबायदि नोंथांमोना जोंनो गथायना होफैनांगोन। NDBनि सोमावसारनायाव, बिएलटिनि सोमावसारनायाव जाय बिथांमोनहा आलादा बड'लेण्डनि सिमांखौ नुनानै थैबाय नङा होमबा, मुंख्लं जानो गोनां जाबाय, गोबांफ्रा बुजानांबाय आर्मि पुलिसजोंहाय, गोबाङा जिनाहारि खालामजाबाय। बै बिथांमोनखौ नोंथांमोना जोंनो गोदो जेरै एरैमोन नोंथांमोना जोंनो गथायफैनो हागोन ना हाया? नोंथांमोना जुदि जोंखौ लाफानो बायोब्ला जोंनि बै मुंख्लंफोरखौ जेरै गोथांमोन बे गोथां अबस्थायाव नोंथांमोना जोंनो लाबोफिनना होफैनांगोन। दिनै जोंनि मुंख्लंफोरनि बेसेनजों नोंथांमोना 10 बोसोर नोंथांमोना BScखौ सालायना जाबाय। नाथाय बेयावबो जोंनि मुंख्लंफोरनो नोंथांमोना न' बां सावजानायफोरनो जेबो होआखिसै। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोर नोंथांमोना BTCखौ जाबाय। जोंनो मा हरखो? जेबो हराखै नोंथांमोनहा। मुंख्लंफोरनो मा हरखो? जेबो हराखै नोंथांमोनहा। गोबां पुलिस आर्मिजों बुख्रेबजानाय मानसिफोर नोंथांमोना मा नायफैदों? जेबो नायफैयाखै। होमब्ला जों साननो गोनां बायद' जायो। एक्सुवेलि नोंथांमोनहा जोंनि मामार बा जों सनितपुर एबा बिश्वनाथनि लखिमपुरनि बर'फ्रा नोंथांमोननि थाखाय जोङो मा भुल मावदों जायनि जाहोनाव नोंथांमोना जोंखौ जेब्लायबो नेग्लेक्ट खालामबाय थानो ओंखारदों? जों गोबां दुखु मोनो। जोङो बुंनो गोसो जायो माब्लाबा माब्लाबा जे बेफोरबायदि जायोब्ला बर'नि गेजेराव बर'जों बर' खिन्थु दावहाया जागोन। आरो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला जोङो थाखानाय बिटिएडनि बांगाल जुंगाल हारसा बंगालजोंनो जों गोरोबलायनानै थानोसै होनना सानथारदोंब्ला जों नोंथांमोनखौ खावलायहरगोन, नोंथांमोनहा नोंथांमोननि बे बिटिएडखौ ख्रों ख्रों अख्रां नांगा नांगा नोंथांमोना बाउन्डारि वाल होनानै बेयावनो रुजुम रायजो जा। जुदि नोंथांमोना इसेबां जुदि जोंखौ लाफानो बायोब्ला जोंखौ सैयाब्ला नोंथांमोनहा बेबायदि खालामना लादो। बायसान्स जोंनि मानसिफोर थांलायबायबाबो जुदि जोंनि बिमाफ्रा जोंनि बिफाफ्रा गोबाङानो नोंथांमोननि क'क्राझार चिरांनिफ्राय फैनाय, जों मालाबा आलासि जानो थांबाबो नोंथांमोना बै बर्डारावहाय जोंनिफ्राय इनार लाइन पारमिट लायाबा नोंथांमोना जोंखौ दासोसै बिदिब्लालाय नोंथांमोननि आखल आखुआ जोंखौ बेबायदि बुंनो बायद' खालामदों। दा बेखायनो जोङो गोबां दुखु मोननाय दङ नोंथांमोननि सायावहाय। जोङो मानगोनां दावराव देख्रेब सारजों लोगोसे नोंथांनि जेसेबां लोगोफोर दङ, मानगोनां सार जनकलाल मोसाहारि, लोगोसे डक्टर सुबुंसा मोसाहारि सारमोन दङ। आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना जोंनि बर'फोरनि
जोंनि सानजा थानाय बर'फोरनि खोथाखौ साननानै जाहाथे नोंथांमोना केस होनायनि खोथाखौ सानदोंब्ला बिनिफ्राय एसे गोजान जाथाव जों बे नोंथांमोनखौ खावलायहरगोन गले गलेनो। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि सनितपुर आरो बिसनानि सिङाव थानाय जोङो रायजो राजाखौ खावलायगोन बा माखासे जायफ्रा गाव गावखौनो इन्टेलेक्सुयेल होननानै बुंना लायो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे नोंथांमोनहाबो जोंनि बे गोरोबथाखौ लानानैहाय जाहाथे सोरबा फेसबुकआव इउटुबाव खौरां बिजोङाव जानला मोनला बाथ्राखौ बुंथ'वा जों नोंथांमोनखौ खावलायगोन। मानोना बेफोरबायदिजों जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। जागोन होनोबा जोंनि गेजेराव दावराव दावसि असान्ति जागोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा गुबुन गुबुन जोङो आफादानो जा जों मालाबाबो जोङो दावराव दावसि जानायखौ लुबैया। जों लुबैदों जोंनि बे जोबथा दावहाखौ जोङो बयबो लोगो नांनानै जोङो बोरैहाय जोङो माने फिनिश खालामनो हागोन। बेखायनो आङो खावलायगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बारग'लांनाय बिबानगिरिफोर जायफ्रा जोंजों दा गैया बा बर' थुनलाइ आफादनि माखासे गोदोनि माने बारग'लांनाय बिबानगिरिफोर बा गुबुन गुबुन माखासे बा सोरबा हाथियार हमग्रा माने आफादफ्राव गोदो खामानि मावलांनाय आं बिथांमोन बयखौबो खावलायगोन नोंथांमोना दिनैनि समाव जोंजों मोनसे जौसाङावनो थानानै खामानि मावनो हायाखैब्लाबो जों नोंथांमोनखौ खावलायगोन जे नोंथांमोना जाहाथे बे एकर्डखौ लानानैहाय खौरां बिजोङावनो जा बा मोखां बिजोङावनो जा जाहाथे नोंथांमोनहा बेले बेजे माने बाथ्राफोरखौ बुंनानै थासारिखौ गाज्रि खालामनो साना। आं बेखिनिखौनो बुंबाय आरो जोबथारनाय आं गले गले बुंबावगोन जाहाथे नोंथांमोनहा केस होनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। मानोना केस होनाय लोगो लोगो जोंनि हाबनायनि लामायाबो जोंहा बन्द' जागोन आरो नोंथांमोननि जि दानख' जानाय बेबो बन्द' जागोन। बेखायनो जों खावलायगोन नोंथांमोनखौहाय जोङो बे नोंथांमोना बे केस होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बोरै हाबो बोरै हाबा बेयो जों नाजागासिनो दङ आरो जों खामानि मावगासिनो दङ। आं बेखिनिखौनो बुंबाय आरो जोङो गोबां बुंबावनांगौब्ला जोंहा माने बुंनो थायो। जेरै 2009 मायथाइनि भिमाजुलि माने जाथाय जि जाथायावहाय माने हाथियार हमग्रा माने लाइमोनफ्रा जानला मोनला माने गुबुनारिफोरखौ गावनाय जाहोनाव 3 दान जोंनि सा ओनसोलाव थानाय बर'फ्रा सासेबो माने खोलाहा थानाय बिश्नाथसारि टाउनावहाय फैनो हायाखैमोन। जायनि जाहोनाव गोबां माने मोदोमाव गथ' गोनां बिमाफ्रा आलाय सिलाय माने मुलि मोजां मोनजाया मा मोनजाया गोबां खस्थ'यै माने गथ'फोरखौ जोनोम होनो गोनां जादोंमोन। बै समाव खिन्थु सोरबा माने सानसुमानो सोरबा दावराव देख्रेबनो सोरबा चन्दन हाग्रामा रावबो खिन्थु नायफैयाखै, रावबो नायफैखायाखै। दा बेफोरखौ दानि बाथ्राफोरखौ नुयोब्ला आरो बै समनि माने जाथायफोरखौ नायबा जों सानो नंमारगौ बिथांमोना जोंखौ सैमारा। सैमोनब्ला बिथांमोना बै समाव आसामनि मन्थ्रि जानानै बिथांमोना नायफैनो हायोमोन। बेल' नङा 2014 मायथाइ 23 डिसेम्बराव जेब्ला NDBSआ आसामनि साहा ओनसोलावहाय जेब्ला गावग्लुंला जोबदोंमोन बेवहाय जोंनि बिहालियावबो बेबायदिनो मोनसे थासारिया सोमजिदोंमोन जेराव जोंनि बर'फ्रा गावनि न' बांखौ गारनानैहाय अरुणाचल हाजोआव खारनानै थाहैनो गोनां जादोंमोन। बै समाव बै समनि जाय BPFनि MLAफ्रा जाय आसाम सरकारजों सरकार सालायनायाव मन्थ्रि जाना दंमोन MLA जाना दंमोन बै समनि BTCनि चिफ हाग्रामा बिथांमोनहा नाथाय रावबो खनसे मोखां होफैयाखै। बैफोर मा फोरमान होदों? नोंथांमोन दा बुंनाय आरो बै समाव बिथांमोननि मावनायजों बे सावगारियानो रोखा रोखा जादों जे नोंथांमोनहा बे जिल्ला मोनब्रैनि क'क्राझार, चिरां, उदालगुरि, बाक्सानि अनगायै बाहेरायाव थानाय बर'फोरखौ नोंथांमोनहा बर' होननानै साना। आङो बारा गोलाव बुंनाय नंला। आङो बेखिनिखौनो जोबनायाव खावलायबावगोन जे जोंनि सनितपुर, बिश्नाथ आरो लखिमपुरनि बर'फोरनि जोंनि मोखांखौ नायनानै उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझाराव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि एबा माहारियारि आफादनि आं गासै दैदेनगिरिफोरखौ खावलायहरगोन जाहाथे नोंथांमोनहा माबा मोनसे साननानैहाय केस होनो होननानै सानथारदोंमोनब्लाबो जोंनि खोथाखौ साननानै नोंथांमोनहाबो जाहाथे बे केस होनायखौ दोनथ'यो आरो जों खावलायगोन जाहाथे जोंनि जाय बिथांमोनहा सिमा दाजाबनाय दानख'नाय खामानिखौ मावगासिनो दं बिथांमोनाबो जाहाथे जोंनि बर' गामिफोरखौ जाहाथे मोनसेबो दानख'वा आरो दानख'नाय खामानिखौ जाहाथे बिथांमोना साना आरो जोंहा फोथायनाय दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने सायावहाय जे बिथांमोना जोंनोबो खोथा होदों जे गंसेबो गामिखौ बिथांमोना दानख'वा होननानैहाय। दा बेखायनो आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै लोगोसे आंनि जिखिनि बुंनांगौ दंमोन आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। दा नोंथां मैया मोनसे मिडियानि गेजेराव दावराव देख्रेब सारनि माखासे बिबुंथि नुदों। बे बिबुंथिनि सायाव जोङो बेखौ गोबां दुखु मोननानै
दिनैनि बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों आरो बेयो बिथाङा जेरैबायदि बुंदों बिथांखौ मोनथिनायाव बिथाङा सासे बर'नि मोजां सानग्रा जों गोदोनिफ्रायनो लोगो मोननायमोन खिन्थु दिनैहाय बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जेंनानि सायाव जि एसे नंखाय बाथ्रा बुंदों बे माने जोबोद दुखु नांदों आरो दुखुनांथावबो जादों आरो बिथाङा सासे आबसुनि दैदेनगिरिखामोन मोनसे समाव आं मोजाङैनो मोनथिगौ आं आबोबनि दैदेनगिरिमोन बे समाव आरो बिथाङा गोबां सम गहपुरावबो फैदोंमोन आरो गहपुरनि जेसेबांखिनि 537 जन माने जोहोलावजोफ्रा जिउ गारदोंमोन बिथाङा बेखौबो थारैनो मोनथिखागौमोन आरो बिथांमोननि मोनसे नाजानाय बे नाजानाया संकसनिफ्राय सदियासिम बे बाथ्राखौनो गोबां सावरायोमोन आरो बड'फा उपेनजोंनो बिथाङा माखासे सम फैफायोमोन आरो सानसुमा सारमोनजों आब' प्रमेलामोनजों गोबां सम फैफायोमोन आरो एबसुनि अफिसावनो थानानै मैखोम बर' जाथिनि मावबाय थादोंमोन आरो दा मोनसे खोथाया जों बेखौसो सिन्था खालामनो गोनां जादों आरो जे एसे मोजां सासे दैदेनगिरिया जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि एगेन्स्टआव एसेबां माने बाथ्रा बुंबाय बे माने एसे दुखुनांथाव आरो बेखौ जोङो बिथाङा जुदि बिथांनि सान्थौआ बेबायदि सानदोंबा जों बेखौ खिन्थु गोबां सोंखारिनो गोनां जाथावना होननानै जों साननानै लादों आरो सोंखारिनांगौ होननानै सोंखारिनायबो जादों आरो दा मोनसे खोथाया बेनो जे बिथाङा बुंबावदों नैबे सिमानि खोथा आरो जोंहा 50% दं गैया खिन्थु दिनैहाय बिथांखौ जोङो हसाके माने नुवाखै आरो सनितपुर आरो गहपुराव दावराव देख्रेब सारखौ गोबाव सम जों नुवासै दा गहपुरनि समयसा बिश्वनाथ सारियालिनि समयसा राङापारा बा सनितपुरनि समयसा बिथाङा जेबोआनो मोनथिया खोमा खिन्थु बेबायदि जेबो मोनथियाव जे जाहाथा बाथ्राखौ बुंनानै गुलुं गुजुं खालामनांगौ जों बेखौ थाथावना होननानै साना आरो ओंखायनो बिथाङा जाहाथे आरो जों माखासे बाथ्रा खोनाबावदों जे नैबे 3.1 गामि सोसननाय आरो दानख'नाय बे बेलायाव जोङो एमअइसनि गेजेरजों ओरैनो ब्लां ब्लां नुहुरदों बेहाय जोंहा एसे स्कप दं जोंनि फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि आरो जाथि संगठननि दैदेनगिरिफ्रा बेहायनो मावगासिनो दं मोननाय मोनैया जोंनि खाफाल आरो मोननायनि लामाखौ जों नुहुरनायखायसो बेखिनिखौ जों नाजादों खिन्थु बिथांमोना उपजासियै जोंनि नाजानायखौ फेलें खालामनाया थारैनो जोंखौ बिराद दुखु नांहोदों आरो बेखिनियावनो जों गोसोखांहोयो आरो जे जाय बुस्थुखौ जोङो बे बर'नि थामोनथाखौ मोननो थाखाय एसेबां नाजानायनि गेजेरजों जों गावनि देहाखौबो बावनांदों जिनाहारि जादों जोंनि गोबां आइजोआ 50 जन मानसिया जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों 537 जन मानसिया जिउ गारदों गोबां मानसिया न' बां सावजादों नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि मोनथावना लामाखौ नुहुरनायखाय जों नागाराखै बे जोंनि एसेबां दुखुनांथावै जोङो नारा नाथा नाजानायाव बिथांमोना जे जोंखौ जोखारबाय थानांगौ बा बिथांनि माखासे बाथ्राफ्रा जोंखौ जोखारनाय बुंदों बे खिन्थु गोबां दुखु गोनां जादों आरो दा मोनसे खोथाया सासे बर'नि दैदेनगिरि जानोबा गासिबो बर'नि मोजांखौथ' नायनांगोन जुदि बिथांमोना बर'नि मोजांखौ बर'नि बिमानि बिखायाव जोनोम जानानै बर' हारिनि जौगानायखौ बा माखासे बर'फोरनि जौगानायखौ जुदि बिथाङा हिंसा खालामनो जुदि सानदोंबा बेथ' थारैनो बर' बिमानि सावा मोनगोन होननानै जों दुखु नांदों आरो थारैनो जों दुखु नांदों आरो माखासे जों खोनानायाव गासिबो बिटिआरनि गासिबो सुबुंफोरा जोंनि थाखाय एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै आरो जों बेखौ साननोबो हाया आरो बिथांमोना जोंनि थाखायबो मोजां गोबां सानग्रा दं दा बाथ्राया बेसो जादों सोरबाया जोंनि थाखाय मोजांखौ सिन्था खालामदों बे सिन्था खालामनायखौ बिथांमोना मा मोनसे ओंथिखौ लानानै बादा होदों जों बेखौसो दिनै रायजो राजाया बिजिरनो गोनां जादों आरो बिथांमोना थारैनो जोंनि जौगानायाव मानि हेंथा ना बिथांमोना गाव गावनि राजनिति मोनथाय गाव गावनि लाब लालसनि थाखाय गावनि राजनितिनि जौगानायखौ लानानैसो जोंखौ बेबायदि सानदों नामा जों बेखौ माने जोंनि रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों आरो बाथ्राखौ जों बेहाय स्टाडि खालामनो गोनां जादों आरो दा बेनिखायनो जोङो बेखौनो बुंनो सानदों जे बे 3.1 आव जिबायदि दफा दं बे दफानि गेजेराव जोंनि थाखाय जायफोरा हेंथा बुंदों बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो आरो जोंखौ मावनो खाबु होयो जों बेखौसो आसा खालामदों जों मोनसे खोथाया दुखु गोनां जोंहा जोबोद दुखु नांदों माने जोङो दासिमबो फरेस्ट हिसाबै सनितपुर आरो बिश्वनाथआ थाबाय थागासिनो दङ जायनि जाहोनाव जों दिनै आब' प्रमिलायाबो फरेस्ट मिनिस्टार जाखांबाय चन्दन फैखांबाय WPD मिनिस्टार बिथांमोनानो जादों खिन्थु बिथांमोननि थानाय थासारियाव मिनिस्टार लेभेल जि समाव थाबाय थादोंमोन जोंनि गहपुरनि थाखाय मोनसेबो बाथ्राखौनो बुङाखै
दिनैसिम मोनसेबो बाथ्राखौ बुङाखै अबावबा आइजोफोरनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसेबो फसंथानफोरखौ बिथांमोना फसंफैयाखै दा जों दुखु मोनदों 17 बोसोर बैसोआव जोंनि बे सनितपुर आरो गहपुरा जेबो मोनथायखौ मोनासैबा जों बिथांमोननि सायाव एसेबाबो फोथाय खेबस'बायदि जों फोथायजाथावै जादों खिन्थु जों दिनै नैबे मोनसेखौबो दुखु मोनदों नैबे दानि जि फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद सारा शिफ्ट जादों बे शिफ्ट जानायाव माखासे खामानिफोरखौ मावनो लाबाय थादों दा बेखौबो माखासे मानसिफोरा माने फेसबुकनि गेजेरजों इउटुबाव हगारगासिनो दं बोरो दाबो बड'लेण्डआ मोनाखै बेफोरबायदि बाथ्राया जोबोद दुखुनांथाव जादों जायनि सायाव 17 बोसोर बैसो रायजो खुंनायाव सासन खालामनायाव जों जेबोखौनो मोनाखै खिन्थु दिनै जोङो बिथांनोबो चान्स होनांगोन दिनै बिथाङा गोबाव सम जायाखै आरो फारसेथिं सिटुएसना जोंहा मोजां नङा आरो फारसेथिं बेमार आजारजों थादों खिन्थु जों धैर्य जानांगोन जों दासिमबो धैर्य जागासिनो दं मोनसे खोथाखौ बेखौनो बुंनो हायो बिथाङाबो जुदि मोनसे समाव जोंखौ लाजि फोनांहोयोबा बे बिथांनि मेटार खिन्थु दिनै बिमा माहारि जानानै फंसे खोथाखौ होननो सानो जाय मानसिया गावनि जाथिखौ लानानै राज गेलेनानै गाज्रि गाज्रि खामानिफोरखौ मावबाय थायो बिथांमोना जोबनायाव खिन्थु जातिनि बाहेराव थानो गोनां जायो आरो बिथांमोननि लाइफ हिस्टरियाव जिउनि जारिमिनाव जाति बिरोधिता होननानै बिथांमोनखौ लिरजानाय जायो जाहाथे जाय सुबुंफोरा इयुनाव बिदि मावगोन बिथांमोनाबो जाहैगोन खिन्थु दिनैनि समाव जों बेखौनो सानदों प्रमद सारनि जि नाजानाय बेनि एक्टिभिटिस आरो बिनि मावनाय हाबाफारिखौ बिथांखौ जों चान्स होनांगौ बेले बेजे बुंनांगौ गैया बिथाङा जोंनि धेकियाजुलियाव फैनानै बुंदों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबगोन बेयो रोखा नाथाय बे बाथ्राखौ लानानै गोबां जुक्ति उल्था उल्था होननायखौसो जों दिनै दुखु मोनदों बिथाङा हाबगोन होनदों गुबुनफोरा हाबा होनदों हाबा बे जोंनि खाफाल खिन्थु बिथांखौ मावनो थाखाय सम एसेबाबो होनांगौ होननानै जों जोंनिफ्राय बिमा माहारिनिफ्रायबो जों बेखौ बुंहरदों आरो जे जोंनि बर'नि थैजों जायफोरा लिडार जादोंमोन दैदेनगिरि जादोंमोन बिथांमोना गावनिल' सानाबासिनो गावनि जि प्लेटफर्मखौ बर'नि थाखाय मोनदों जोंनि थैनि थाखाय मोनदों रायजो राजानि थाखाय मोनदों बे बाथ्राखौ साननानै एसे फासयनाया मोजां आरो रायजो राजानि शक्तियानो दिनै प्रमदनि शक्ति रायजो राजाया प्रमद सारनो शक्ति होदों बे शक्तिखौ बाहायनो थाखाय एसे समजों लामा नायबावनानै धैर्य थानानै माखासे बाथ्राफोरखौ जों बयबो सासे बर'निनो फिसा होननानै बबेबा गावनि सान्थौफोरखौ गारनानै एसे लामा नायनानै बाथ्रा बुंनाया गाहाम होननानै आं बयखौबो खावलायनाय जादों आरो बर' फिसा हिसाबै दिनै आं मोनसे राजखान्थि दोलोआ बे आखाइ दंनो सानो नामा गहपुरनि रायजोनि जिथु सुबुंफोरखौ लानानै इमोसनखौ लानानै गेलेदों नामा मोनसे राजखान्थि दोलोआ दा बेखौ आं रोखायै बुंनो हायाखै खिन्थु मोनसे खोथा मिडियानि गेजेरजों माखासे मानसिफ्रा होनदों जे गहपुरनि रायजो माखासे सुबुंफोरा बेहाय इन्टारेस्ट गैया होननानै खिन्थु जायफोरा फेसबुकाव बे बाथ्राखौ बुंगासिनो दं आरो जों मालाबा प्रमद सारनिफ्रायबो खोनादों जे गोबां रायजो राजाफ्रा नैबे 3.1आव इन्टारेस्ट गैयै नङा दङ नाथाय एकदम मिनिमाम सानैसोल' मानसिया बेहाय इन्टारेस्ट गैया आरो हाबा मावनायाव हेंथा होगासिनो दं होनदों जुदि बिथाङा बेखिनिखौ होननो हादोंबा रायजो राजाफोरनि गेजेराव बर' रायजो राजाफोरखौ जायफ्रा मोजां मोनो थामोन्थाखौ जायफ्रा हास्थायो बिथांमोननि गेजेराव दिनै प्रमद सार बिथांखौबो खावलायहरनाय जादों बिथाङा जोंनो सोर बायदि सुबुं सोर आफादनि दैदेनगिरिफ्रा बेहाय इन्टारेस्ट गैया आरो बेखौ जानायाव हेंथा होयो हायोबा जोंनो फोरमायबा जों गाहाम मोनगोन होननानै सानो आरो